मेकआप खालामनाय एबा मेकआप खालामजानायनि सिगां सांग्रां जायाब्ला नोंथाङा गिख्रंथाव जेंनाफोरजों भुगिनो गोनां जानो हागौ। आथिखालाव बयबो देलायमालाय थानो मोजां मोनो। गोदान मुगाजों गोरोबनानै जिउ दैदेनलांनाया सुबुं समाजाव सरासनस्रा जानानै फैबाय आरो महर मोखांफोरखौबो साबना हामना खालामनायाबो आथिखालाव सानफ्रोमबोनि मावनां डिउटि जाबाय। बेबायदिनो गावखौ समायना नुहोनो थाखाय मोखाङाव बायदि बायदि देलायग्रा मुवाफोरखौ फुननाय जायो। जर'खायै आइजोफोरा गावखौ समायना नुहोनो थाखाय मोखाङाव मेकआप खालामनायखौ नुनो मोनो। नाथाय देलायनायजों लोगोसे सांग्रां जानायाबो जोबोद गोनां। मोनसे फरायसंनायनिफ्राय मिथिनो मोन्दों दि मैला जानाय मेकआप ब्रासफोरा टयलेट सिटनि रुजुनायाव बांसिन बेक्टेरिया थानो हागौ। नंगौ, टयलेट सिटआव जेसेबां गाज्रि जिउसाफोर थायो बेनिफ्राय बांसिन मेकआप ब्रासफोराव थानो हागौ। बिजिरसंगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे ब्रासफोरा बेक्टेरिया, यीस्ट आरो मल्ड जमा खालामनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथांनि मोखाङाव गोसोम दागो आरो आलौनाय बायदि बिगुरनि जेंनाफोरा नुजाथिनो हागौ। बिगुरनि सावस्रिखौ मोजाङै लाखिनो थाखाय मेकआप ब्रासखौ नेमबादियै साफा खालामनाया गोनांथार होननानै फोरमायदों बिजिरसंगिरिफोरा। मख'नो गोनांदि जायफोरा मेकआप खालामनो मोजां मोनो नोंथांमोनहा मोखांखौ जोथोनै लाखिनो थाखाय डार्माट'लजिस्टनि सुबुरुन लानाया जोबोद गोनां। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि बिजिरसंगिरिफोरा मेकआप ब्रासफोरखौ सप्तानै आनजाद नायनायनि उनाव फिथायखौ मोननो हादोंमोन। जेब्ला मेकआप ब्रासफोरखौ नायबिजिरनानै टयलेट सिटनि स्वाबजों रुजुदोंमोन अब्ला बेक्टेरियानि अनजिमाया टयलेट सिटनि रुजुनायाव बांसिनमोन। बेनिखायनो देलायनाय एबा मेकआप खालामनायजों लोगोसे मेकआप ब्रासफोरखौ जोथोनै लाखिनाया जोबोद गोनां। नङाब्ला नोंथांमोनहा मोखांनि बायदि जेंनाफोरजों भुगिनो गोनां जानो हागौ। मेकआप खालामनाय एबा मेकआप खालामजानायनि सिगां सांग्रां जायाब्ला नोंथाङा गिख्रंथाव जेंनाफोरजों भुगिनो गोनां जानो हागौ। आथिखालाव बयबो देलायमालाय थानो मोजां मोनो। गोदान मुगाजों गोरोबनानै जिउ दैदेनलांनाया सुबुं समाजाव सरासनस्रा जानानै फैबाय आरो महर मोखांफोरखौबो साबना हामना खालामनायाबो आथिखालाव सानफ्रोमबोनि मावनां डिउटि जाबाय। बेबायदिनो गावखौ समायना नुहोनो थाखाय मोखाङाव बायदि बायदि देलायग्रा मुवाफोरखौ फुननाय जायो। जर'खायै आइजोफोरा गावखौ समायना नुहोनो थाखाय मोखाङाव मेकआप खालामनायखौ नुनो मोनो। नाथाय देलायनायजों लोगोसे सांग्रां जानायाबो जोबोद गोनां। मोनसे फरायसंनायनिफ्राय मिथिनो मोन्दों दि मैला जानाय मेकआप ब्रासफोरा टयलेट सिटनि रुजुनायाव बांसिन बेक्टेरिया थानो हागौ। नंगौ, टयलेट सिटआव जेसेबां गाज्रि जिउसाफोर थायो बेनिफ्राय बांसिन मेकआप ब्रासफोराव थानो हागौ। बिजिरसंगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे ब्रासफोरा बेक्टेरिया, यीस्ट आरो मल्ड जमा खालामनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथांनि मोखाङाव गोसोम दागो आरो आलौनाय बायदि बिगुरनि जेंनाफोरा नुजाथिनो हागौ। बिगुरनि सावस्रिखौ मोजाङै लाखिनो थाखाय मेकआप ब्रासखौ नेमबादियै साफा खालामनाया गोनांथार होननानै फोरमायदों बिजिरसंगिरिफोरा। मख'नो गोनांदि जायफोरा मेकआप खालामनो मोजां मोनो नोंथांमोनहा मोखांखौ जोथोनै लाखिनो थाखाय डार्माट'लजिस्टनि सुबुरुन लानाया जोबोद गोनां। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि बिजिरसंगिरिफोरा मेकआप ब्रासफोरखौ सप्तानै आनजाद नायनायनि उनाव फिथायखौ मोननो हादोंमोन। जेब्ला मेकआप ब्रासफोरखौ नायबिजिरनानै टयलेट सिटनि स्वाबजों रुजुदोंमोन अब्ला बेक्टेरियानि अनजिमाया टयलेट सिटनि रुजुनायाव बांसिनमोन। बेनिखायनो देलायनाय एबा मेकआप खालामनायजों लोगोसे मेकआप ब्रासफोरखौ जोथोनै लाखिनाया जोबोद गोनां। नङाब्ला नोंथांमोनहा मोखांनि बायदि जेंनाफोरजों भुगिनो गोनां जानो हागौ। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो
तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनाया एसे साबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माब्ला मा जानाय, जे मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली ख़राब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फिस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस, लाइफटाइम मेम्बारशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।